आंनि मुङा नकुल बसुमतारी। गामिया गसाइगाव गयबारि। मा जाथाया जादों नोंनाव? जाथाया आंनि हिन्जावा न'आवहाय हाग्रा फुहैनो होननायखाय दोनहैब्रबदोंमोन आं माब्ला? अक्ट'बरनि 13 तारिखआव। बिनि उनाव अखानायै अक्ट'बरनि 14 तारिखआवहाय मा जाया? फैफिननो होननानै रेडि जाबायमोन। फंबाया खिन्थाहरदों आरो रेडि जाबाय होननानै। नोंनि हिनजाव फंबाय? औ आंनि हिन्जाव फंबाय, रुक्मनिनि फंबाया। बेनिफ्राय? ओमफ्राय फंबाया खोन्थाहरबाय आरो बिगुमैनो आंनो, गुमै आब'आ रेडि जाबायमोन, देलायबायमोन, लांफैना मायो होननानै। ओमफ्राय बिब'आ रायज्लायहरबाय आरो फंबायनि मबाइलजोंहाय। नोंजों? औ आंजों। रायज्लायनायाव मा होनहरदों? आंखौ न'आव लांफैनांला, आं थांगासिनो दङ, नों अन्थाइमारायावल' नेफैदो होनना बुंदों। सहैदोंना सहैयाखै? सफैयाखै। 1-1.5 घन्टासो नेबाय आङो, गैया सफैया मानसिया। नागिराखै? नागिरदों, बिराद नागिरदों, दासिमबो मोनाखै? दासिमबो मोनाखै। पुलिस प्रसासननि राहा लादों ना लायाखै? लादों। एफआइआर होबाय? एफआइआर होबाय। बेनिफ्राय दा मा जाना दं? दा बेखौनो नागिरदोंना नागिरगासिनो दं। नागिरगासिनो औ, दं? मोनाखै? आं मोनाखै, आंबो खबर लागासिनो। जाथि खुरमानाव खबर लाजोबबाय? लाबाय। बेनिफ्राय दा नोङो रायजो राजाफोरखौहाय मा खावलायहरदों? आं रायजो राजाफोरखौहाय गुरैयै खावलायहरो, जाहाथे आंनि हिन्जावखौ बहाबाफोर नुबाय बायदोंब्ला खोन्थाहरबानो जाबाय। मबाइल नाम्बारा 8472845328। बे नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय नुबाय बायदोंबा। आरो नोंनि हिन्जावखौबो माबाफोर खावलायहरगोन नामा नैबे मिडियानि गेजेरजों? आंनि हिन्जावखौ खावलायहरो, न'आव फैफिनदो,